हाय लोगोफोर आंनि भिडिअआव गासैखौबो फिन बरायहरबाय एक्चुअली आंहा दिनै सुटि आरोना समबार वीकलि वन डे आंना वीक अफ आरोना समबारावहाय दिनै समबार बेखायनो आंनि सुटि दिनै होमबाबो आं दायो हौवानो ओंखाम हैनो थांग्रोनोसै आरोना ओइ मामा थांसै नै फिसाजोआ थांनो लेंबायानो आरो आनो थ' अपेन दा दर होदो दायो ओंखाम टिफिन लाखाबाय नै हौवानो ओमफ्राय ओंखाम हैनाया आरोना ओमफ्राय आं नोंथांमोननो जोंनि पार्लारखौ खोन्थागोन आरो माखासे जोंनि बर' बेंगलरावहाय खुलिफैनाय पार्लारफोरखौ आं खोन्थागोन आरोना जोंनि बर'फ्रा माबायदि बेंगलरावहाय पार्लार फैनो हाखो नोंथांमोना नायलांदो आरोना माखासेल' खिन्थानो हागोन आं खिन्थु गोजान नालाय आं थांनो हाया आंहा गारिबो गैया बेखायनो खस्थ' गोरलै लानानै स' जि खोन्थानो हायो बेखौनो नोंथांमोना नायलांदो आरोना नै एकदम थाबायनोनो रोङा नै सोर ओंखाम हैनो नागिरनाया ले कलगेट लायलायना नै कलगेट गोलैनानै बौबाय नै आयै र' मुलि होगोन नों दुस्ट' मामा हारसिं थाबायो लामायाव नायलाय लोगोफोर फिसाजोआ बिफानो रंजा ओंखाम होफैबाय लामायाव नै गोलैनानै एकदम न'आवसो थांफिननांबाय दासो फैफिनबाय आरोना दायो नै मोनबाय खाफालावनो नै से गोलैदों एफाराब मोसा रंजा फैबाय लामायावनो सौथुनानै गोग्लैबाय आरो पापा ओमफ्राय न'आव थांफिननांबाय ओंखायनो लेट जाबाय पापा सोरो ओइनो फालि दं मालाय माथो जायो नै बे स्कुलावनो स्कुलनि गारि सालायो आरोना गथ'फ्राबो नै स्कुला बिराद गिदिर फिसाजों थांबावबाय फिसाजोआ बेसेरा खम साबाय बे बिखायानो साजोब्बाय आंहा मैखुनानो फिसाजोनि गोलैनायखौ बेबि नङा दिदिसो सबखौनो बेबि होनगोन आरो नै स्कुला गस्ला गोदान लाबोदों सिख्लाफोरा मामानो बायनानै मोजां मामा मोजां आयु मासे किउट पिंक व्हाइट लाइट ब्लु आयै किउट नुखागोनलै आंनि फिसाजो नै आयौ रंगिना ब्रो नै बेबो किउट नुखागोन उन्दुना सिखारदां मानसिया इबो व्हाइट कालार इबो व्हाइट वाव सो किउट मोजां मोनाखैबा हरफिनसै सुरु हेलेना मोजां मोनाखैनो कलवा मोजांसो नै कल आयु मोजांथार देनजा बरिया किउट गस्ला गोदान लाबोदों मामानो वाव बेबो मोजांथार माखौ नांगौ नोंना
Hơ, गासैखौबो गाननो हो. Hello. Deh. Wow. Bai kotonनिखौ गानहोना. Bai kotonनिया. Wow. Danglaयदों. Laखाबाय. Wow, मोजां mama मोजां. Ha? Bulu moजां. Laंदो दे नों bulu. Laंदो दे. Laंदो. Mau laंदो. Langgोननो. Ngau mama naso gस्लाया ayo goदान-गोदानलाय हदाय. Lade एबार लादो. Wow, mama हासो सरप्राइज मोनलायोलाय. गैजो. गोलैनाय सना. बिफानो जि रंजा बाबा होननानै मोसा हायबाय. अबेयावहा लामायावहा हा? ओहो, न' खाथियावनो. गोलैबाय आरो थांफिननांबाय. छे, दुखु मोनबाय आं आयो आंनाव थैनांलायबाय नै गैला ओमफ्राय आहा भिडिअ बानायनाया. आयो बिखायानो खामजोबलायदों आंहा. थोस एफा खस्थ' गोलै मोनबाय इयो गथ'आ दिनै. आं पार्लारसो खिथिनो फैदों. र' आं खिथानि. नै लोगोफोर नोंथांमोना जोंखौ हौवाफोरखौबो मावो सानो आरोना खिन्थु जोंना नै पार्लारा नैयावनो लिरनाय दंखायो मा होनो लेडिस अनलि फर लेडिस एन्ड किड्स गथ'फोरनिल' आरोना गथ'फोरनि इनिफ्राय हिनजावफोरनि थाखायल' आरोना बेयावहाय जेन्टस एलाउड गैया स' बेयावनो आङो मावो नै जोंना बिनानाव रंगिनाया नै बिसोरो बिजि कास्टमार दङ दायो मोसौफोर फुदों माखासे बिजि जानानै दं आरोना दायो आङो गुबुन जोंनि बर'फोरनिनो पार्लार आरोना बेखौ आं खोन्थालांगासिनो आरो नोंथांमोन आया नैहाय सिख्लाफ्रा लाजिसोयो आब'निया नै बे आब'नियाव मावो आरोना बेबो बर'आनो जोंनि उदालगुरिनि औ उदालगुरि भैरबकुन्दनि नै पार्लारा बेनाबो लेडिस आरोना नै बेसेरा 2020 आवहाय लकडाउनाव न'आव थांफिननानै एबार दायो बे बोसोराव खुलिफैफिनदों सापर्ट खालामदो नै नैबेनि आब'नि भैरबकुन्द उदालगुरिनि मा आंग्राजुलिनिनो भैरबकुन्द मिथिखायो दा बयबो भैरबकुन्द थांग्रायालाय दायो नायलांबाय थादो नोंथांमोना नैबे गंसे आब' सम्पिनि बर'निनो पार्लार आरोना बेंगलरावहाय बेनिफ्राय दहायनिया आं मावग्रा आरोना आंनि लोगोनि पार्लार ओमफ्राय दायो नेक्स्ट नायलांदो औ नै आब' सम्पिनाबो बेनाबो चेनेल दङ आं बिनि चेनेलखौ आंनि डिसक्रिपसनाव होना होगोन आरोना नोंथांमोना चेक खालामनानै नायबानो जाबाय आंनि भिडिअआवनो नुगोन नोंथांमोनाबो औ साबस्क्राइब खालामनानै हो माने बिनि मावनायफोरखौबो नुलांबाय थागोन आरोना औ दे होमबा ना नायलांदो मा खुसि जादों आलै साला खाफालाव गाराय लानानै नै मोनफैबाय जोङो नै आदा बिरसोननि सेलना
मानसि दङना गैया आयु बिजिसो कास्टमार दंसोयो नै दादा बिरसोननि माबाया मा होनो पार्लारा मावग्राफोरा नै जोंना मिस्टार राजेशआ हेड्रेसार ना औ खानाय सिनो नै लान्थादा सिनजाबाय नङा बिदि नङामोन बियो बिराद हेन्डसाम नुयोमोन खानाय लाबासो होमबा औ स्टाइल नुदों होमबाबो मोजांसो नुदों गाजिनित्रि मोजां नुदों नै बा रोंगौलै सोर सिननाय दे दादा बिसोरना दे मोजां नै केमेरा दंखाजोबो नै न' बडि मासाज इयाव बडि मासाज खामा आरोना जोबोद मोजां नै हिन्जावसाफ्रा हिन्जावसाफोरखौ मावो नै लाजिदो बर' रोङो मालाय आदिबासि न' बर' रोंजोबो जोबोद मोजां पार्लार रुमा नै बेयाव मा खालामो नानि इयाव पेडिकिउर आथिं सुयो दै आथिंबो सुयो अबेथिं इथिं ए र' नायनि नै बियो फेसियेल रुम मोखां नायो नैयाव खर' नायो आरोना औ लाइट दङ माथो लाइटआलाय नै इयाव खर' नायो चेयार गंनै दं आरोना जोबोद मोजांलै रिलेक्स मोनो आरोना खर' नाबा ओइ मा आंखौ नागिरदो फिसाजो मा लायदो मा बा ओइ मा थ' आयु दांनाङानो गावखौ दांनाङानो बा नै बिथिंबो फेसियेल रुम नै बिथिंबो फेसियेल रुम बिराद गिदिरानो एसे ना हिन्जावसाफ्रा हिन्जावसाफोरखौ मावो हौवासाफ्रा हौवासाफोरखौ मावो नैबो बर' दोङो आदिबासि दायो नै दायो कफि लोंसै जोङो ना कफि हा नै आदिबासि बर' नै ओमफ्राय अबेनि बाबुआ उदालगुरिनि उदालगुरिनि गोजा गासैबो होमबालाय भैरबकुन्दनि उदालगुरिनि औ दे मोजां माव दै मोजां सोलोंना ला बेसे गोबाव जाखो नोंलाय मास मोनसे गोदानसो दे मोजां सोलोंना ला सिगां बेनिफ्राय उनावहाय जेरावखि दान खामानि मोनो ओमफ्राय जेराव मावो बेयावनो मावबाय थानांगौ आरोना होमबानिया सेलारिया मोजां मोनलाङो आरो रोंलाङो नलेज मोनलाङो स्मार्ट जायो गावबो उनाव खुलिनो हागोन फैसाखौल' दोनलांबाय था आरो साहा लोंसै नै दायो नै थांसै दायो थुदो थांसै साहा लोंखांबाय गोजोननाय थाबाय साहा होनायनि मा आयु बाजाबायसो नै गैला नै थादै गासिबो औ बाय चलो अभी जाइएगा उधर ना उधर skip नै लोगोफोर नुहुरनायानो आरो गंसे जोंनि बर'निनो पार्लार दानि सिए फेमिलि सेलनाव हाबबोबाय माने दादा बिरसोननि बेनिफ्राय नै दिनै सोलिलांबाय दायो बे दादा बिरसोननिनो हिन्जावनि पार्लार आरोना बियो सानग्ल'रि बेबो जोंनि बायदि सेम नाम ओमफ्राय माबा मा होनो दायो सफैबाय नै बाजै गितिमानि सेलनाव
नै बे बाजै गितिमानि गोलैनाय बिफानो ओंखाम हैनायाव मोसा थांबाय गोलैहैबायसो नैबे बाजैनि आरोना औ नै फ्लुइयालाय बोरो नै कालारा जोबोद मोजां जोबोद स्रां बिउटिफुल पार्लार बाजैनि दादा बिरसिनि खिथाबोजोब्बाय आं ओरैजाय नै फिसा आरोना पार्लारा होमबाबो जोबोद मोजां नै बेयावहा खर' सुयो ओमफ्राय नै बेयाव आथिं सुयो नै बेयावहाय जिरायो बे काउन्टार बिजिदां सिङाव नङा नै बे गंनैयानो मोखां नायो बेयाव नैयो बेयाव खानाय सिनो आरोना नै दायो थांसै ओइ थाथ'दै नानिमोन नोंसोरो फै काम ग्रेसि दायो दादा बिरसिनि न'आव थांसै आरोना बाजै गितिमानि न'आव नै दादा बिरसोरनि गारिया मालाय गोदान दाखालिसो लानाय र' खोन्थानो आं नै दादा बिरसोरनि गारिया गोदान आरोना दाखालिसो लानाय मालायसो मोजांथार ना ब्लु कालार दायो फैबाय दादा बिरसोरनि न'आव माबा थांनायमोननो मेंनानै फैदों मालाय नै नै बिफाजों थांनो बाज्ल' मोसा हांबाय सिगां आं दरजा फांगौमानि गेट फांगौमानि गोलैस्राबाय दोङो बेबि नारदों मामा आयौ गारबाय दे होमबालाय दे आयौ मादि नारदों हनै so this everything okay phone sekarang nama mencium ayo maju ada apa oh dapat tomato half kg मोनसेयावनो 50 थाखा बेंगलरावबो मोनो दाना जोंना लोगोफोरा खायै फानो Bulu di kau? Yang mana? Ya. Jadi cak masuk. Lo dadah nudah. Nei, ibu baza gitimani mau warna. Maba mana? Boro gereng. Adibasi se. Tur pray ni lah adibasi na lo. Boro actress no. Actress no. Boro hen sudah le. A to Z boro orang nak le, mana boleh no. Sudah. Mau kasih nih serba baza ini palara warna. Doa yang kentanaya. Taso bibarjeng dau. Biha Gracie. Gracie, you come take this with here. Come back. Orang dan baik ke? Malah orang mau ni dan kacau mau tak pernah. Nei, fluid ya, mahang no fluid, betul le? Betul deh. Phoenix Mall hang nak kita nei, sera. Apa nai ni movie? Tập thằng gì phơi?
नै जोंना दादा बिरसोना फैबाय बाय थांसै जा बाय नैबेनो आं मावनाय पार्लारा सिगाङाव मावनाया आरोना सिख्ला समावहाय थ' दायो नै आङो फैगासिनो स' आं बे पार्लाराव फैबाथाय आं बिराद मोजां मोनो आरोना गोसोखौ माने आं थानो मोननाय जायगा मोनो आरो आङो दाबो नायदो नोंथांमोना माबायदि जोबोद मोजां साफा क्लिननो नै हायना होनना नागिरहरबाय थायो आंनाव मानसिफ्रा एलाय नै मटिसो जाबाय डेन्टाल मटि जाबाय बिराद सेंग्राफोर सोंहरो आंनाव हायना होननानै नोंसोरजों मावो नामा होननानै नै बियो बे पार्लाराव मावो आरोना आं भिडिअ लानो हानाय नंला बिराद कास्टमार दंना दासो जादों दा मानसि दंसोयो दायो कास्टमारा नै नायदो लोगोफोर माबायदि पार्लारा मोजां दाना बहुद मोजां सब सिसि केमेरा दंजोबो जोबोद मोजां गिदिरानो बेयाव नै देलाय खोमादों र' हायना होननाया इलाय बेनो दा नागिरहरबाय थायो आंनाव जोंनि बर'फोराबो बहुद डेभेलप जाबाय नै ना नायदो जोंनि बर'फोरनि पार्लाराबो माबायदि नायलांदो नोंथांमोना इन्ट्रेस्ट दङबा लाइक खालामदो हिरद राजाया नै जोंना नुबाय दा खानायखौ थख्ला सिनजोब्बाय आरो राजेसाबो बेबो ये हो गया मेरा KTM का हेडलाइट हाय गाइस दिस इज KTM हेडलाइट जोंना हिरद राजाया हेड्रेसार बियो सिख्लाफोरबो खेनेंसिनो बिराद स्टाइलिश आरो स्टाइलिश दायो फैबाय जोङो हाय लोगोफोर माबायदि नुखो माबाफोरखौ पार्लारखौ आरोना जोंनि बर'फोरनिनो गोजा आरोना बे पार्लारा आं जे दायो जिखिनि खिन्थाबोदों बे पार्लारा गासैबो जोंनि बर'फोरनिनो गासै गंबेसे पार्लारफोर खोन्थागोन आं 1 2 3 4 5 पाँचटा नामा औ 4टा itu eta alo Sompi aku Sompi और दादा बिरसन 3 4 5टा देखायसैमोन 5टा मोनबा गासै मोनबा पार्लारबो जों बर'फोरनिनो आरो गंनै दंबावो बाखि खिन्थु आं बे गंनैयाव आं थांनो हाला मानो होनबा आंहा गारि गैया बेनिफ्राय थांनो आरोना माने एसे गोजान जायो आरोना आरो बिराद मोजां बिउटिफुल आरोना बिराद गिदिर एबारनिया गंनै आरोना आं थांनो हाया थांगोन र' साननैसो उनावहाय थांगोन आङो दे खोन्थागोन बेबो बर'फोरनिनो जोंनि बर'आनो आरोना जोंनि उदालगुरिनिनो नोंथांमोनाबो नाजा जेन'बा जायफोरा सोलोंदों सोलोंनानै सिगां रांखौ खामायनानै दोनथुमनानै बिनि उनावहाय गावबो खुलिनो नाजा आरोना बयबो गुबुन हारिफोर बायदि जेरै मालदार जादों गारि मथर लानो हादों न' बिल्डिं लुनो हादों जोंनि बर'फोराबो लासैनो बिदिनो बयबो माहाजोन जानांगौ आरोना स' जोंथ' दायो गोरिबनि फिसा जोंबो नाजागोन जोंबो सोलोंदों दायो मोजांहै थ' बेबायदिनो सोलोंनांगौ रावखौबो दुसिनो नाङा रावनिबो खोथा रायलायनाङा गावनो गोसो होनानै सोलों माव मोजाङै प्रफेसनेल खामानिखौ सोलों बेनिफ्राय गाव खुद गसंनो नाजा इसोराबो सापर्ट होगोन इसोराबो अनगोन इसोरनि बोरजोंसो जायो नालाय बिनिखायनो नोंथांमोनाबो नाजादो जाय सोलोंनाय दङ बिथांमोनाबो नाजा आङो रिकुवेस्ट खालामो आरोना बयबो माहाजोन जानांगौ थ' गोजोननाय थाबाय आंनि भिडिअ
भिडिअसखौ नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन गाबोन समनियानो आरोना एक्चुअलि आङो रेगुलार भिडिअ होबाय थासिगोन एबारनिफ्राय मानो होनोबा आंना हौवाया ओरैबायदि मोजां मबाइल बायनानै होदों आरोना गिफ्ट होदों आरोना थ' आङो एबारनिफ्राय भिडिअ बनायबाय थासिगोन माने भिडिअ बनायनो थाखायनो होखादों नालाय ओंखायनो आङो भिडिअ बनायबाय थासिगोन बे मबाइलजों आरोना थ' गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो थेंक इउ सो माच फर वाचिं बाय